खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव टाइमखौ फिनखौ सोबोरबावबाय सय माजे फरायनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजाबाय सिनायलामोन जाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबाय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलामोन जाबाय आरोना ओमफ्राय मानसिया मिनि थानो नाजादों खिन्थु खर' मर' बोरैबा रुवायगासिनो दं आरोना माने लोमजादों बांद्राय गोस गोस मोनगासिनो दङ थ' बेनि गेजेरजोंबाबो आदारनि हाबाफारिखौथ' मावनांगोन नङा होमबा थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगआव टाइमजों मा शेयार खालामलांनो हायो फुंनि आदारा ओमफ्राय नै जोंना न'नि सौनो होनाय सिरा ओमफ्राय मुरिया बायनाय मालायनि न'नि सौनाय होननाय जानोसै ओमफ्राय लाल साहा आरोना हिटके जानोसै ओमफ्राय साना दंखायो लगायनानै ओमफ्राय फिसाज्लाया नै मुरि एवनायखौ जानो बायो बिराद अयनायखा सिरा गोजा लाबाय गावहा जि बुरजा लादों नों बाबा जागोन ना जाया भगबानासो मिन्थिगोन दा ओमफ्राय नायदो महरा आयै फैबाय ओमफ्राय जोंना बिसियाबो ओरैनो फिसा फिसौ खामानि मावनो लिंहरदों जेरावबो गैयाबाथाय जोंनावनो फैखायो ओमफ्राय बेलेगफोरनाव फानोबा बेलेगफ्राव मावो आरो बियो मावलाबायो सेस ओमफ्राय साहा पानि लोंखांनानै बिदिनो फां फुं बुस्थु जाखिनि दङ न'आव सिबला साफा खालामखांनानैहाय ओमफ्राय नै सिदा सिदा आङो ना एवनो आखायाव लाबाय आरोना अरदाबाव रोहो अर जरायखानाय दङ नालाय बेयावनो लाबाय माने बिखुनजो बिमाया माइया सायखाबाय नाखौहाय आङो हालदै हुलदै लागायनानै रेडि आरोना सुनाफोर उफाय गैया सानसुनि आदारनि आं माने लाहार फाहार खालामलायबाय ओमफ्राय ओरैहाय नै टेने जोंहा दिनै माइब्रानिखौ देदों आरोना बे मिलाव हैनानै लाबोनाय बिथाङा ओमफ्राय बे फैसाया माने मानसिफोरनाव एमाव थेमावबो देखायो नालाय ओमफ्राय बारा नंखाया नालाय ओमफ्राय बेखौनो देहोबाय आरोना मय करिं माइ मये करिं होननानै गावनो देबाय माने एनथाबनि आरोना गोराननि सोनाफोर ओमफ्राय सिबाय नै आंनि आखाइया दाख्लै बिखुनजो बिमानि बार्थडेनि साराय गिदिराव ना एवनाया मेजेमानो गदों आरोना मबाइलाव बारा नुवाखै खिन्थु ओरैबायदि माने सारायाव ग्लाब गोदलाबनानै लादों बेबो ज्रेम होनलायनाय जेरै ना एवदों बिदिनो ज्रेम होनलायनाय मावथि मानसि नालाय आरो माथो होनबावनो बाब्रे बाब साख्रियाव सिलाय बादो ओमफ्राय न'आव फैनानै फिसाजोखौ बादो अयथासारा सयथि गथ'आनो ओमफ्राय ओरैहाय आंहा ना एवखांनानै सिदा दिनै गरसि गोजाजों आलु आरोना बेखौबो माइया रेडि हानानै होबाय ओमफ्राय आं एवबायल' आरोना ना एवखांनाय लोगो लोगो ना एवनाय थावआवनो लागावग्रोनाय जाहैबाय बेखौनो जायैयाबो जि गोबाव जाबायहाय गोदो जोंनाव गुफुर गरसि दंमोन आरोना ओमफ्य दा गोजासो ओमफ्राय बे नाखौ माजों जागोन होनोबा नै सोनाबा थारुन आरोना बेखौबो माइया दिनै रेडि हानानै होबाय माने बे फिसिया हागौमोन खिन्थु फिसिया दा देनो आखायाव लाबाय नालाय माइयानो ग्रोब हानानै हरबाय ओमफ्राय आं एकदम फुसुर पासार संबाय थानोसै आरोना नैबे मोनबाथाय ओमफ्राय खेमसेनो थारुनखौ लागावनोसै आं माने गेसाव मा संहैबाय थानो साननानै बाथो होननानै माने बेयावनो लागायबाय आरोना जायो सोरनाबा जायो गोथाव मोनो आं बे गरसिखौ आरोना लकेल आल्लानि बे दखानदारनि नै मोनबायानो आंना सोमज्रो आं बादि मोनबाय आरोना ओमफ्राय नै आखायाव लादों आङो ओंखाम गोजां एवनाय एसे ओमफ्राय मैयानि लाब्रा दंमोन नालाय बेखौ जानो लादों आं सुनाफोर गोथावनो उखैनाय मोनदां एसे लेथेर फेथेर स्रां स्रिं खालामनानैसो सिबस्रिं खालामनानैसो आङो नैबे ओंख्रियाव ना होनानैसो नोंथांमोनखौ केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना ओंख्रिया आंना गोमो मोनबाय माने नाखौ हरबाय आरो आरामसे गोदौ होबावनोसै दुन्दिया फांब्रैसो गारलाना होनोसै जाबाय थारुना मोजांखायनो जाबाबो बहाय लागाथार जागासिनो दङ खनथामानो जाबाय लाबोजेननानै ओमफ्राय खालि नाजोंल' आरोना ओमफ्राय जोंनि न'नि दाउ मासे जोख्लिसो मोनजानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आंनि गोरोन्थियावनो मोनजायासै सुनाफोर ओरैनोबो माइया सबसे फार्स्ट सिखारनानैहाय दाउ खेवो नालाय ओमफ्राय खायाखै मैयाबो जेबो रायलायाखै आहाबो थागथि सोरांसो बाहेरायाव ओंखारदों सोरांबायानोमोन आरो ओमफ्राय दाउबो स्रां होनबाय नालाय एफाजोंनो हासुखां आरिखां आङो दाउखौ खेवनानै होबाय मालाय फोरफोर थांजोब्बाय ओमफ्राय मा सानदोंमोननो माया दाउ मासे जानानै हमनानैहाय ओमफ्राय दिनैहाय माने अनलाजों जानोसै बिदि सानदोंमोननो सिखारनानैसो बुंबायना आंहाथ' हगारखांबाय दाउआथ' थांजोब्बाय आरो दाउआ बारा गोमोन नङा आरो बिथाङा होनलायबाय न'आवसोबो हाबगौमोनदां दाउआ थारुनजों जानोसैमोन बेहा जाबाय थारुनजों जानो ओमफ्राय माइया अनला जाथारगौमोननो ओमफ्राय आहा दाउखौ फुरो आरोना मोनजायासै ओमफ्राय थागथिग मास मोनफैनायावहाय बे नाखौ लाखिनाय जाबाय आरोना एसे गोजि मोनजि गरम मस्लाखौ लुलाना हैनां ओमफ्राय नै आयौ दाबो अखा बादै सिरिगासिनो दङ ओमफ्राय आंहा मैयानि जि सोमनाय दङ कयेकथा दाना मटराबो ओरैबायदि गाज्रि जाबाय माने अरानो जाला आरोना जोंना दै मेसिनाबो मा होनना बुंबावनो टेंकिनि दै थान्दाजों सुनांसिगोन दासो फाहामग्रा लेंहरदों आरोना मिट मस्ला गोदि थानायखौ एसे होनोहां मिट मस्लाना गरम मस्लामोन मिथिला गरम मस्ला मोनदां
सान्दुङाबो ओमफ्राय नै दासिमबो दुङा आरोना ओरैबायदि है हालां बे बिफा फिसानि खान्थाल आथा आयौ आयौ बिफाखौ अयथासार थायानो हनै ओमफ्राय बेबायदिबा नों थाहैनो हागोन साख्रियाव बेखौनो मोथो मोथो गोसोखांबाय थागोन गोसोखांबाय थायोब्रा बे अयथासार नालाय फैदो मा फैदो बिमाजों फैदो फै सनाफोर आखाइ सुनोनो हासुनो होनबाबो हासुनो मोनबावासो थाफानो दे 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 जाबायहाय सनाफोर नै फाइनाल आरोना ओइ खफ'जों नुला जाबाय जाबाय दा जबद्रायबाथाय रायजागोनसोलाय आंहासो एसेल' संबावनांगौमोन होननानै बिथांनि आखल आरोना जोंना गान्दाया गनानैसो फैलायबाय ओइ गान्दा आयै केमेरायावसो सिनायनाया खाथियाव नुबाय एकदम होसिनहां नुलायथारो आइ गथ' अबेयाव गना फैदोंलाय ओइ गान्दा भाइ थांदो इनि माइदि नायदों आंखौसो बदमाइसा थांदो गथ' ओइ जानानै गिन्द्राद्रा बाहाय अ मा किसिकिन नोजोर नालागेहाय सना आयै लादामे थांदो थां जाखां लोंखां 3:30 जागुलायबाय ओमफ्राय आं दासो लामा फारसे एसे ओंखारनो सानबाय आरोना एकदम नैबे गेटसिमबो फैथ'वाखैमोन आङो मा होननानै बुङो बोथोराबो जाबादि ओमफ्राय नै बे इन्डिया गेटखौ बिथाङा बुखुथ'दों आरोना मानो होननानै बुङोब्ला बिदि जाबाय खोबनाया ट्रेक्टरखौ न'आव लाबोथ'बाय दा बारा खामानिबो गैथ'ला नालाय ओमफ्राय नै मुराया ससेया बै सिङावसो आरोना सिङाव रावबो गैखाया नालाय ओमफ्राय मैया सुनाया बेनोमोन दाथ' उनाव खामानि जाफिनबासो सलायग्रानो होफिनसिगोन आरोना न'आव लाबोनानै सुनानै दोनथ'बाय मारैथो खोबग्रायानो गैयाबा आरो दोनग्रा बानायाबाबो जायाना सिङाव सोगोन सोनायालाय एसे खुदुमनो हाबाया थां माखौबा लाजिलायदों वा मालाय मामोना फिथाखौ दांबायानो हनै आयौ लाजिया मामजालायदों गथ' आयौ आबै खुदुना फैदो फैदो लास्ट टिपखौबा मोनगोन ना मोनाबा ससे थांनांसिगोन ओमफ्राय माने सनाफोर जोङो थांनो ओंखारबाय आरोना उफाय गैला स्कुलाथ' खुलिनोसै नालाय अखानायैनो गाबोननो खुलिनोसै माने ओंखायनो जों दिनै थांनो ओंखारबाय आरोना जाया आरो लिलाला थाब थांनो सानदोंमोनबाबो माने दा बुंसै गुसुजों जाबजों खामानियानो आखाइबानो थनथ्रा नांनाय बायदिसो आथिंफ्रानो थनथ्रा नांनाय बायदिसो मावबाव बेरा ओमफ्राय जोङो ओंखारखांबाय नानि नायनो सना ओरैबायदि थोरोब गान होबाय इय' आया सोर गिदिंलाय खनसे आरोबाव सोर दे ओरै सोर गिदिं दे गस्लाया सोर आयौ सक'सासो गलायलायबाय नांलालै मा नांला गारहरनोसै नानो हरदो दादै मनजिमोननि नानो फिउ हरदो नानो दे फिउ माने आंखौ सुथारग्राबो गानाखै जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आरो माइरंबो लांफानांगौ गुसुआव जाबादि ओमफ्राय बिफाया गारि फिसा लेंहरनोसै नामा होनदोंमोन ओमफ्राय फैसानिथ' खोथा नङा नै बे सासे सुबुङा गेदा गिदिखौ बोरैबा रोखोमनि माने हजम हाया आरोना आरो बुंखायो आं बिदियाव गोबायोसो होनलायलाय ओमफ्राय नाङा खस्थ' मस्थ' थांनोसै ओमफ्राय आरो आंनाबो देहायानो सुग गैया आरो माथा खाराबजोब दानो गारि फिसानि बोरैबा हाबनांगौबा खोरखि मारिनायनि आंबो माने बेहुस जालांनो हागौ आरोना ओंखायनो नांला खुनुरुखुम मेजिकसिमल' सहैथोंसै फिलफिलि फैखागौ नै रिक्सा फैगौ जों दा क'क्राझाराव थांनोसै दहाय देना लानाय माइब्रा गुन्दैखौबो लाबाय एसे ओमफ्राय सुखानाय सिबिं दं नालाय बेखौबो लाबाय जों दा ओंखारबाय थफ्ला थफ्लि फुरा मैयानो जुदों आङो जुबाबो जोबा बिदिनोसै फैबाबो थांबाबो जाबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच